चेनेल सोलोंथाइनि लामाखौ सोलायनानै दिनैनि बे डिजिटेल मुगाजों हान्थिनो थाखाय बे नार्जारि इडुकेसन चेनेलखौ नोंथांमोननि गेजेराव लाबाय। दा बेखायनो जोङो माने बारा बुङालासिनो टपिक्सआव मेन टपिक्सखौ थांसै। दिनै जोंहा माने पास्ट टेन्सनि इउस अफ टेन्स, प्रेजेन्ट, पास्ट कन्टिनिउआस टेन्स आरो बेनि पास्ट पारफेक्ट टेन्स आरो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बे मोनथामनि पार्ट्सखौ आं खेबसेयावनो लाबोबाय। स' बेखायनो जा भिडिअसखौ जोबनायसिम नाय। जा बुजिनो दङ बेखिनिखौ बुजिना लादो। बे भिडिअनि गेजेरजों बुजिनो हागोन आं सानो। आरो बेयाव बारा एक्सप्लेन बुंबावनांगौ बेलेग एक्सट्रा अर्डिनारि गैला। दा बेखिनिखौनो बुंबाय आङो। सिगांनि सिरिसफोरखौ जुदि नायाखैबा नायबो, जाहाथे जायफोर कनसेप्ट क्लियारै जायाखै टेन्सनि सायाव बिथांमोना नायनानै क्लियार खालामना लानो हागोन बे भिडिअसनि गेजेरजों। एनिवे दा स्टार्ट खालामसै भिडिअखौ नाय। जों फार्स्टआव पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि बाहायनाय। दा नाम्बार वानाव दंमोन सिगाङाव जायखिजाया खामानिखौ सोलिबाय थानाय ओंथि फोरमायब्ला पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर होनाय जायो। बेखिनिखौथ' जों मिथिखानांगौ नङा होमबा? गिबियावनो होबोनाय जाबोदों बेखिनिखौ। सिगाङाव जायखिजाया खामानिया सोलिबाय थानाय ओंथि फोरमायब्ला जाबाय थानाय ओंथि फोरमाय बेखौ पास्ट कन्टिनिउआस टेन्स। आइ वाज राइटिं ए लेटार नङा होमबा? आं गांसे लाइजामखौ लिरगासिनो दं। हि वाज प्लेइं क्रिकेट, बे क्रिकेट गेलेगासिनो दङमोन। बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय जों माखौ खालामनाय जायो? पास्ट कन्टिनिउआस टेन्सखौ इउस खालामनाय जायो। स' बेखिनियाव नोंथांमोनखौ आं बुजि मोनदों होननानै सानगोन। बुजि मोनि जेबो गैया नङा होमबा? दा बेखिनियाव बुजि मोनि जेबो गैया। बेखिनिखौ जों बुजि मोननानै लांगोन। आइ स' हार येस्टारडे एट मार्केट नङा होमबा? दे वेर डिसकासिं दा मेटार। बिसोर माने जाथायफोरखौ सावरायदोंमोन। आं बेखौ मैया बाजाराव नुदोंमोन। बेबायदि माने बुंनायानो नुबाय थादोंमोन बा बिसोर बाथ्राखौ नुदोंमोन नङा नुबाय थादोंमोन। बिसोर बाथ्राखौ रायज्लायबाय थादोंमोन। बेबायदि डिसकास खालामना बुंनायफ्रानो मा जायो जोंहा पास्ट कन्टिनिउआस टेन्सआव गोलैयो। सेकेन्ड नाम्बार एन बियाव नाय। जुदि सेन्टेन्सआव एस, वेन, वाइल सोदोबफोर होनाय थायोब्ला बाथ्राया खोन्दो मोननै जायोनो। मोननै खोन्दो जागोन। फार्स्ट खोन्दो, सेकेन्ड खोन्दो बेबायदि मोननै बाहागो थागोन। बेखौ आरो माने एस, वेल जों प्लास खालाम जायो। आरो एस सोदोबनि उनाव टेन्सनि महरा पास्ट कन्टिनिउआस टेन्स जायोब्ला बिनि गुबुन मोनसेया मा जागोन? पास्ट इनडिफिनिटिव जागोन। दा बेयाव मा होनना बुंदों जोंहा? मोननै खोन्दो थागोन होनना बुंदों। मोनसेया मा थाहैगोन जोंहा? मा थाहैगोन? पास्ट इनडिफिनिट आरो मोनसेया मा थाहैगोन जोंहा? पास्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखिनिया थाहैगोन जोंहा। बेखिनियाव बेखिनिखौनो मिथिनो मोनगोन। बेयाव मोनसे जोंहा बेखौनो रोखा रोखा लिरखानाय दङ होमबा? एस सोदोबनि उनाव टेन्सनि महरा पास्ट कन्टिनिउआस टेन्स जायोब्ला गुबुन मोनसे खोन्दोआ मा जाहैगोन जोंहा? पास्ट इनडिफिनिट जाहैगोन गुबुन मोनसे खोन्दोआ। दा सेकेन्ड स्टेपाव नाय। सेकेन्ड स्टेपाव मा आरो? दा वेन सोदोबनि उनाव सेन्टेन्सआ पास्ट इनडिफिनिट जायोब्ला गुबुन खोन्दोसेया मा जागोन? पास्ट कन्टिनिउआस जागोन। दा बेखिनिखौ जों गोसोआव थाथारनांगोन। पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि कारेक्ट टेन्स फैयोब्ला जों माने बेनिफ्रायनो निस्सय खालामनो हागोन। बेनि कनसेप्ट आरो बेनिफ्राय गुबुन आइडियाथ' नांगौ गैया नङा होमबा? बेखिनियानो। दा बेनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै सोलोंफुंना लानो हागोन। दा बेखिनिखौ बुंबाय। आरो नेक्स्टआव नाय। वाइल सोदोबनि उनाव टेन्सनि महरा पास्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर जायोब्ला गुबुन खोन्दोसेया मा जागोन? पास्ट इनडिफिनिट टेन्सआव जागोन। दा बेखिनिखौ जों क्लियार खालामथारनांगोन गाइस। बेखिनिखौ जोङो क्लियार खालामना लानांगोन। बेखिनि कारेक्ट टेन्स खालामनायाव फैखायो। स' आं सानो बेखायनो नोंथांमोना क्लियार खालामना लागोन बेखिनिखौ। दा नेक्स्ट नाय। बिनि बिदिन्थिफोरखौ जेरै वेन आइ वेन्ट इन हि रिड ए नभेल नङा होमबा? जेब्ला आं माने थांदोंमोन बि माने गांसे बिजाबखौ फरायदों बेबायदि जानांगौ आरो। ओमफ्राय बिनि कारेक्ट टेन्सआ नाय। हि वाज रिडिं ए नभेल वेन आइ गो इन। बेबायदि जानांगौ। होमबा मा जागोन? वेन आइ वेन्ट इन हि वाज रिडिं बेबायदि जागोन जोंहा कारेक्ट टेन्सआ। बे मोननैनि कुइसननि कारेक्ट टेन्सआ जोंहा बेबायदि जागोन। बेखिनिखौ नाय। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बार राम डु ए साम वेन आइ स हिम माने वेन आइ सि हिम हि वाज डुइं बा राम वाज डुइं बे जागोन राम वाज डुइं ए साम वेन आइ स हिम। बे माने हिनि जायगायाव जोंहा राम जानांगौमोन। टाइप खालामनायाव थालांदों। दा जियानो जा बेखिनिखौ नोंथांमोना बुजि मोनदों होनना आं सानो। आरो बुजि मोननि जेबो खोथायानो गैया। बेयाव मोनथामनिबो एग्जाम्पलखौ होखानाय जादों। वाइलखौ जेब्ला माब्ला बाहायनाय जायो। वाइल हिज फ्रेन्ड वाज गोइं हि काम हम नङा होमबा? होमबा मा जागोन जोङो मोनसेयाव वाइल हिज फ्रेन्ड वाज मा जागोन? कामिं हि केम हम नङा होमबा? बेबायदि जागोन जोङो कारेक्ट टेन्स खालामनायाव बेबायदि फैगोन। बे फैखाथारो कारेक्ट टेन्सआव। ओइस एल सि जा बा हाई सेकेन्डारि जा बे लेभेलाव बियो इम्परटेन्ट आरो बेखिनिया। बेखिनि कारेक्ट टेन्स खालामनाया फैयो। बेखायनो टेन्सखौ जुदि क्लियार गैयाबा बेनिफ्राय बेखिनि टपिक्सनिफ्राय पास्ट कन्टिनिउआस टेन्सखौ सोलोंना लानो हागोन होननानै आङो सानो। बारा गोलाव नङा नंसोआ।
आरो नै पास्ट पारफेक्ट टेन्सनि बाहायनायखौ खेबसेयावनो होलांखानो होननानै सानखाबाय पास्ट पारफेक्ट कन्टिनिउस टेन्सनि बाहायनाय नाय पास्ट टेन्सनि मोननै जाखांना थांनाय खामानि बे मोननै खामानिया सिगाङावनो जाना थांनाय बे खामानिखौ ओंथि गोनाङै फोरमायना दिन्थिनो पास्ट पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायोनो आरो उनाव जानाय मोनसेखौ जोंहा मा बाहायनाय जायो पास्ट इनडेफिनिटआव बाहायनाय जायो सिगां जाग्रोना थानायखौ जोंहा पास्ट पारफेक्टआव आरो उनाव जानायखौ जोङो मा पास्ट इनडेफिनिटआव फोरमायो बेखिनिखौ नोंथांमोना बुजि मोनगोन होनना आं सानो दा बेयाव बारा गोनो गोथो जानो गोनां गैया बा गिबियाव जाग्रोनाय खोन्दोसेखौ जोङो पास्ट पारफेक्टआव लिरनांगोन आरो उन मोनसेयाव जानायखौ जोंहा मा लिरनांगोन पास्ट इनडेफिनिट टेन्सआव लिरनो गोनां जागोन बेखिनियाव गोनो गोथो जानांगौ गैया होननानै आं सानो जिहेथु जोंहा बियो मोनसे फर्म महरै दा सेकेन्डआव नाय when I reached the station the train had left नङा होमबा नैबे फार्स्टनि गिबि खोन्दोआ मा जाहैबाय जोंहा when जेब्ला आं माने ट्रेन स्टेसनाव सहैदोंमोन बा ट्रेना खारलांबाय बेयाव माने नैबे लास्टनि खोन्दोआ मा जाहैखो पारफेक्ट आरो नैबे खोन्दोआ नैबे रिच खोन्दोआ मा जाहैखो जोंहा इनडेफिनिटआव दा बेखिनियाव गोनो गोथो जानांगौ गैया बेखिनिया कनसेप्टआ क्लियार जागोन होनना आं सानो I had read a book before he came नङा होमबा बेयाव नैबे फार्स्टनि गिबि खोन्दोआ जोंहा मा जादों फार्स्टनि गिबि खोन्दोआ जोंहा पारफेक्टआव थाबाय ओमफ्राय नै खोन्दोआ जोंहा मा इनडेफिनिटआव थाबाय स' गाइस बुजि मोनैथ' जेबो गैया बेयाव बुजि मोनखागोन जुदि बुजि मोनाखैबा गले गले नाय आरो जुदि पिडिएफनि जुदि नांगौथि जायोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हरनानै बिहरनो हागोन थेंक्स गाइस बेखिनिया आरो सेकेन्ड स्टेपआव दङ जुदि सेन्टेन्सआव पास्ट पारफेक्ट टेन्स आरो पास्ट इनडेफिनिट थायो बे बाथ्राखौ जमा खालामनो थाखाय when before after बायदि कन्जांक्सनखौ बाहायनाय जायो बेखिनिखौ जोङो माने गोसोआव लानाया मोजांथार जों पास्ट पारफेक्टआव जुदि जोङो माने कारेक्ट टेन्स खालामनो जों गोनां जायोब्ला बेखिनिखौ नायनो गोनां जायो नङा होमब्ला बेखायनो when before afterफोर थायोब्लाबो जों मिथियो बेयो मा जागोन पारफेक्ट बेयाव मा जागोन खोन्दोआ मोनसेया इनडेफिनिट आरो मोनसेया मा जागोन पारफेक्ट टेन्स जागोन मोनसेया इनडेफिनिट आरो मोनसेया मा पारफेक्ट टेन्स जागोन बेखिनियाव जों कारेक्ट टेन्स खालामनायाव बे when before after कन्जांक्सनखौ इउज खालामनाय जायो दा नेक्स्ट स्टेपआव बेयाव होदों एग्जाम्पलखौ नै पास्ट पारफेक्ट टेन्स खामानिया सिगाङावनो जादोंमोन आरो खामानिया उनाव जादोंमोन मोनसेया उनाव मोनसेया सिगाङाव खामानि जानाय दिन्थिनो थाखाय नङा होमबा दा ट्रेन हेड लिफ्ट दा स्टेसन when I reached there नङा होमबा ट्रेना बारग'लांबायमोन होनना बुंदों आं माने जेब्ला आङो मा सहैदोंमोन स्टेसन सहैदोंमोन उनाव सहैनाया जाबाय इनडेफिनिट आरो सिगांग्रो सहैनाया मा जाखो पारफेक्ट दा नेक्स्टआव नाय we had returned home before he came बे मोनसेया मा जादों जों न'आव रिटार्न जाफिनबायमोन होनदों बिफोर बियो मोनफैनायनि सिगां दा मोनसेया बुंदों बेयाव आरो आफ्टार मोनसेनि आफ्टार I had left the village the villagers assembled here नङा होमबा भिलेजखौ नागारनानै थांनाय भिलेजार्सफोरा मा जायो एसेम्बल जादोंमोन नङा होमबा दा बेयाव मोनसेया माने बे गिबि खोन्दोआ मा जागोन जोंहा पारफेक्ट आरो सेकेन्ड खोन्दोआ मा जागोन जोंहा इनडेफिनिट दा बेयाव बारा गोनो गोथो जानांगौ गैया आरो जानायबो नङा आं सानखायो स' बेखिनिखौ बुंबाय आङो बेखिनियाव नाम्बार 2आव दै 3आव नाय जुदि सेन्टेन्सआव बिफोर सोदोब होनाय थायोब्ला उनाव पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो जुदि मा होनदों सेन्टेन्सआव बिफोर सोदोब होनाय थायोब्ला उनाव मा जानाय जायो पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो जेरै नाय they reached home before it grew dark नङा होमबा they had जागोनबा बेयाव जों नायना मिथिखागोन they had बेयाव मोनसेया इनडेफिनिट मोनसेया मा जागोन नैया कारेक्ट टेन्स खालामनो गोनां जायोबा बेयाव जों मिथिखागोन मोनसेया had जागोन had इउज खालामनांगोन दा बेयाव बुजि मोनि गैया होननानै आं सानो बुजि मोनखागोन आरो बेयाव रोखायै लिरनाय दङ जुदि सेन्टेन्सआव बिफोर सोदोब होनाय थायोब्ला उनाव पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनो नांगौ जायो होनना बुंखादों नङा होमबा बेखिनियाव माने जुदि मोनसेया इनडेफिनिट जायोबा मोनसेया मा जायो जोंहा पारफेक्ट जाखायो नङा होमबा बेयाव बारा गोनो गोथो जानांगौ गैया दा ट्रेन लिभ बिफोर वी रिच द स्टेसन नङा होमबा बेयाव मा जागोन नैखिनि लिभनि सोदोबाव हेड लिभड बिफोर वी रिच द स्टेसन बेखौनो इउज खालामनाय जागोन बेयाव बिफोर सोदोब होनाय थायोब्ला उनाव पास्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो बेनि उननि सोदोब बेयो माने पास्ट इनडेफिनिट टेन्सआव जागोन दा स्टेप नाम्बार 4 इन बिफोर नाय सेन्टेन्सआव आफ्टार वार्ड होनाय थायोब्ला आफ्टारनि सिगाङाव पास्ट इनडेफिनिट टेन्स जायोब्ला आफ्टार सोदोबनि उनाव पास्ट पारफेक्ट जायोनो बिनि आरो मा होनदों आफ्टारनि सिगाङाव पास्ट इनडेफिनिट जायोब्ला आफ्टारनि उनाव पारफेक्टखौ होनो हागौ होनना बुंदों दाना एग्जाम्पलाव द पेशेन्ट डेड आफ्टार द डक्टर्स लिभ ना होमबा दा पेशेन्ट डेड
did after the doctor left. The next only जोंहा बेयाव माने had जानांगोन and next the teacher came here after the principal reached ना बेयावबो जादों नै बेखिनिखौ जों बुजि मोननांगोन ओमफ्राय in number 5 आव नाय जेब्ला सेन्टेन्सआव no sooner than scarcely hardly when बायदि सोदोबफोर होनाय थायोब्ला अब्ला बै बाथ्रानि then when फोरनि सिगाङाव tenseनि महरखौ past perfect tense आव लिरनाय जायो आरो then when नि उनाव tenseनि महरखौ past indefinite tense आव बाहायो नाथाय past perfect tenseनि headखौ बे verbखौ जेब्लाबो subjectनि सिगाङाव बाहायनाय जायो headखौ जों माने जेब्लाबो मायाव बाहायनाय जायो subjectनि सिगाङाव बाहायनाय जायो बेयाव नायनानै बुजिनो मोननांगोन नाय बेखिनि no sooner the game start then it began to rain ना होमबा बेयाव माने बेयाव subjectनि सिगाङाव फैदों दा गेमनि सिगाङाव headआव फैदों बिनि स्टेपआनो जागोन no sooner had the game start then it began to rain नङा होमबा ओमफ्राय स्क्वेरलि हेडआवबो नै डेनि सिगाङाव जोङो माने हेडआ फैदों बेयाव डेनि सिगाङाव हेडआ फैदों बेखौ क्लियारै नाय आरो लिरना ला रोखायै स्क्वेरलि द बय go out when the accident took place नङा होमबा बेयावबो मा जोंहा नै दा बयनि सिगाङाव जों मा जानांगोन कारेक्ट टेन्स खालामनोबा हेड फैगोन hardly had the boy gone out when the accident took place बेखिनि जाबाय the perfect continuous tense नि यूज खालामनायखौ नाय Number 1 NB tense of verbनि खामानिया गोदोआव मोनसे समनिफ्राय जागायनानै बुंनाय समहालागै जोबै दिन्थियोब्ला बेखौ माने past perfect continuous tense आव बाहायनाय जायो गोदोनिफ्राय जाखांनानै बुंनाय समाव जुदि जायाबा नेक्स्टआव नाय एग्जाम्पल जेरै she had been singing a song नङा होमबा बुंनाय समसिमहालागै बे मेथाइ खनबाय थानाय फोरमायदों ओमफ्राय he had been living in Guwahati for 5 hours आरो बियो बेजों गुवाहाटीयाव 5 years थाबोदोंनो बुंनाय समसिमहालागै थाबोबाय थादोंमोन बेबायदि ओंथि फोरमायो दा बेयाव गोनो गोथो जानांगौ गैया बेखिनि कनसेप्टखौ जों सिगांनि बेसिक कनसेप्टआवनो होखाबाय बिनि पेटार्न फर्मावनो दा नै मोनसे क्ल'जआव NB2 आव एसे इम्परटेन्ट बेखौ नाय मोननै खोन्दो थानाय सेन्टेन्सनि मोनसे खोन्दोनि भार्बनि खामानिया जोबनायनि सिगां खामानिया गोदोआव मोनसे समनिफ्राय जागायनानै बुंनाय समहालागै जोबै महर होनो past perfect tense आव लिरनाय जायो आरो बिनि गुबुन खोन्दोनि उनाव जानायखौ जोङो माने indefinite आव महर होनाय जायो दा बेयाव जोङो बुजिनो गोनां बेनो दा मोनसेया जाबाय थानाय फैनाय बा बुंनाय समसिम सिगांनिफ्राय जाबायनानै बुंनाय समहालागै जाबाय थायोबा बेखिनिखौ perfect आव लिरगोन आरो गुबुन मोनसे फर्मखौ जोंहा indefinite आव लिरगोन बेयाव जों गोसो मोनसेया जोंहा मोनसे क्ल'जआ जोंहा perfect continuous आरो मोनसे क्ल'जआ जोंहा indefinite आव जागोन एग्जाम्पलाव नाय जेरै I had been writing a letter before he came नङा होमबा बेखिनियाव मा जागोन जोंहा perfect continuous आरो बेखिनियाव मा जागोन indefinite दा he had reading when I returned बेखिनिया मा जागोन perfect continuous tense आरो बेखिनिया माने indefinite दा बेखिनिखौ बुजि मोनबाय होनना आं सानो थेंक्स गाइस भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम आरो उननि फिउचार perfect tenseनि बा फिउचारनि पार्ट्सफोरखौ इयुनाव होगासिनो दङ दा सिरिज सिस्टेमै नारां नैबे पार्ट 9 जाबाय दा पार्ट 10 आव जोंहा फिउचार टेन्सनि बागै फैगोन थेंक्स